खुलुमबाय आं दानस्रां बर' नोंथांमोना नायगासिनो जोंनि YouTube चेनेल दानस्रां भिडिअ दिनैनि एपिसोडआ जोङो मोनसे प्रेजेन्ट सिचुएसनखौ लानानै एपिसोड बानायदों आरो बे एपिसोडनि गेजेरजों जोङो आथिखालाव जोंनि ओनसोलफोराव नुबाय थानाय मोननैसो प्रेजेन्ट सिचुएसननि बाथ्रा शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना बयबो मिथिखागौ दानि सोरबा सुबुं माहारिनि थाखाय जोबोद गोब्राब सम खैफोदनि सम बे गिथाव बाथाव खैफोदनि समाव मोनसेल' गोनांथार राहायानो जाबाय गावनि न'आवनो थानाय एबा जेराव दं बेयावनो थानाय समाजारि जानथाय मानिनानै सोलिनाय आरो जेब्लाबो साब सिखोनै थानाय बे खैफोदनि समाव गावनि न'आव थानानै न'खरनि सोद्रोमाफोरजों मोजां समखौ बाहायनाय एबा मोजां समखौ हगारहोनायानो साबसिन खामानि। नाथाय सावरायनो नागिरनाय गोनांथार बाथ्राया बेसोदि जोंनि गामि ओनसोलफ्राव एबा ग्रीन जोनावहाय हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङाहाय फोसावनाय लकडाउननि नेमखान्थिफोरखौ फालिनो गोनांथि गैया नामा? मोनसे खौरां बिजोङावहाय फोसावनाय बायदिब्ला महाराष्ट्र देहा फाहामसालियाव साख्रि मावग्रा डक्टरखौनो देहा फाहामसालियाव लाखिनो जायगा मोनाखैमोन आरोबा जाय जायगायाव क्वारेन्टाइन रुम बानायदों एबा क्वारेन्टाइन जायगा हिसाबै बानायदों बेयावबो थोजासे जोथोन लाग्रा डक्टर नार्सनि आंखाल। जानो हागौ नोंथांमोना मिथिगौ महाराष्ट्र हादरसायानो हादरनि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन पजिटिभ केस मोननाय जादों। हादरनि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन सानसेयावनो हादराव 3,000निख्रुइबो बांसिन पजिटिभ केस मोननाय जादों। जोबोद गिथाव बाथाव। आमेरिका जुथाइ हादर इटालि स्पेन बायदि हादरफ्राव बेबायदि जौगा हादरफ्राबो माने सानसेयावनो हाजार कभिड-19 पेसेन्ट मोननाय जादों। बे एखे अबस्था जोंनि हादरावबो फैगोन नामा? बे मोनसे गेदेर सोंलु। जोंनि हादरावबो जेराव मेराव गोथैसोआव गोलैनानै थागोन नामा? गेदेर सोंलु। मा जागोन जोंनि अबस्थाया? हागोन ना दिहुननो मोदि ना बुहुमा बेबायदिनो हाथफ्ला जालांगोन? गोबां फिननाय दिहुननो हायै सोंलु। मानोना दिनैसिम HIV डेंगु बायदि बेरामनि दिनैसिम मुलि दिहुननो हायाखै। कर'ना भाइरासनि मुलि दिहुननो बोसोरसेसो सम लागोन होननानै जोङो बायदिसिना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो हादों। नाथाय खोथाया जाबाय दिनैसिम बुहुमाव एसेबां खम समनि गेजेराव बेबायदि महामारिनि मुलि दिहुननो हानाय जारिमिन गैया। दायो खोथाया जाबाय गामि ओनसोलनि। नोगोर ओनसोलफ्राथ' लकडाउन सरकारनि थिखानाय नेमखान्थि बायदियै मोजाङै सोलिगासिनो दङ। गोबां जायगायाव लकडाउन ब्रेक खालामनानै पुलिसजों पानिशमेन्टबो होजादों। नाथाय गामि ओनसोलाव जेन बुंनो रावबो गैया। समाजारि सांग्रांथिनि बाथ्रा बुंब्लाबो गोरोन्थिसो साननांगौ बाथ्रा। महामारिया फारसेनिफ्राय बुहुमखौ मन'लांदों। जोंनि हादरावबो दायो बांसिननिफ्राय बांसिन लांगासिनो दं। गुवाहाटीयावनो मोनफैबायब्ला गुवाहाटीनिफ्रायलाय जोंनि ओनसोलाहाय बेसेबां गोजानाव? जोबोद खाथिसिन मोनफैबाय। दायो मिथियालासे बोरैबा गामियाव हाबफैब्लाथाय सेस रावबो खारग'नो हानाय नङा। बोरैबा सन्देरना फैयोब्ला रावबो खारग'नो हानाय नङा। मानोना फुंनिफ्रायनो न'खर गिदिंथिंनाय आड्डा मारिहैनाय जमा मिथिं जनाय न' जौ लोंहैनाय जेरावबो समाजारि जानथाय नेम सेफायनाय साब सिखोननि बाथ्रायाबो हजम। सोरबा बहाबानिफ्राय फैदोंब्लाबो जमा थांनानै नायहैनाय आरो जौ लोंहैनाय। बेयावनो सोरबा लकडाउन मानिनानै न'आवनो हाबस'नानै थाब्लाबो ब्रेक खालामनाय मानसिया फैब्ला जिरायनो होआब्ला रायलायब्लाबो दायजाग जेरैथिंब्लाबो खैफोद। गामि ओनसोलाव बोरैबा लैखोन नुजायै एसिम्पटमेटिक बेरामि थाब्लाथाय सेस गासैबो जोबलांगोन। रावबो खारग'नो हानाय नङा। अके गोबाङानो मिथिनानैबो मिथियै जानानै थायो। आखायाव गेदेर मबाइलफोरखौबा मानो लायो? गेम गेलेनाय, फेसबुकाव फट' होनाय, इन्स्टाग्रामाव फट' होनाय, कमेडि पस्ट खालामनायल'सै। इमिउनिटि सिस्टेम लोरबां, देहायारि लोरबांथि थानाय बिसेसकरि उन्दै गथ' आरो बोरायफोरनि थाखाय जे बांसिन गिथावना बे बाथ्राखौ जोंनि मानसिफ्रा गेदेर मबाइल लानाय गोबां मानसिफ्रानो मिथिया। स' दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं खावलायनो लुबैगोन जायफ्रा मिथियो एसे जाहाथे ओनसोलनि मानसिफोरखौ बुजायनो नाजायो। दिनैसिम लकडाउना सोलिगासिनो दङ आरो लकडाउनखौ बारायबावनायसो जाबाय 4.0 ब्रैथि खेबनि थाखाय लकडाउनखौ बारायबावनाय जाबाय आरो बे लकडाउनखौ बारायनाय एबा लकडाउनखौ होनायनि ओंथियानो जाबाय जोङो कभिड-19 एबा कर'ना भाइरासनिफ्राय जोङो गावखौ रैखा खालामनाय, जोंनि समाजखौ रैखा खालामनाय, हादोरखौ जोङो बे खैफोदनि समावहाय रैखा खालामनाय। स' बे खैफोदनि समाव बयबो गावजों गाव मदद होलायनानै सरकारा थि खालामनानै होनाय नेमखान्थि बायदि जोङो जुदि गासैबो नेमखान्थिफोरखौ फालिलाङो अब्ला जोङो बे गेदेर खैफोदनिफ्राय गावखौ रैखा खालामनो हागोन, न'खरखौ रैखा खालामनो हागोन आरो जोंनि हादरखौ रैखा खालामनो हागोन। स' दिनैनि एपिसोडआव बेखिनियानो। नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो अननानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो थाखाय खावलायबाय। आरो नोंथांमोननि ओनसोलाव बे लकडाउननि समाव प्रेजेन्ट सिचुएसना माबायदि बेखौ जाहाथे नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बेखौ खावलायबाय। जोबथारनाय भिडिअखौ नायनायनि थाखाय
साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ साबायखर बावनानै दिनैनि भिजिटखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों, खुलुमबाय।